Technology mo bakar tang pasang rok nono goi. Ini lukurok hok tisa hatiwo. Kung busung nukung tay busuk butar phai ini join khabe kami tiba mata party. Puilano hambai Mario Media Friends rok no. Tinini o joining program phai joining khabe ka 54 families ni 208 voter borok no chung tipra mo thani ngai tipra sani joba khaitani bo borok no khabai khubai namsoko borok जेकुनु पार्टी नि फाइथुं आइडियोलॉजी कतरबा पुइला नाहार मुंसे कतरबा बरका नाहार मुंनो खाफुर जागै फाइमानि बागै बेलाइखे हामबाय मारियो बरकनो पाइफ्लाया हामबाय तामनि हिंकाय फ्यूचर जेनेरेशन नि बागै कक सानाय बो पार्टी तंसिके तिप्रामथा पार्टी कैसन तंसियो आसे गोबांमा जाया खाजागै दंगो जाया साजागै दंगो केबो कक थाइजाबो साइमेया जों साफोरखै जोंनो जाया साव फिया जों जिनि साथाय जों सावै थानाय जिनि जबा जों खाय थानाय तामनि हिंकाय दिनि जों जु बुंखांखाय दिनि जों पावर दङ हनै जों दिनि गभर्नमेन्ट दङ हनै जों खरांथि सायांगै थांखांखाय जिनि फ्यूचर जेनेरेशन जिनि तिप्रासा जिनि उपरताय बिसास खायानाय आमबागिनो बरकनो जों जिनि अ जबाबो लगेर फैमा बागै बेलाय के हामबाय साथै कैसा बक्सा लुकुरक मानथाय सप्तायनो मान या अंगन किरिजागै फाइनान मुसुं थानो फाइमे आंगै जंनाय रंनो तामो साखला मुखनाय बरकनो आं कैसा सिम्पल कक सानाय निनि मानथाय नोंनावै पाइदि फिया निनि थिनां बर सगैनाय आबो नासिगै नों पार्टी नो सिलेक्ट खायदि तामनि हिंकाय ननो तिनि टक मा साबाय ननो फालनाय राबार चारा फांसाबाय ननो फालनाय निनि फ्यूचर नि बसानि भविष्यत नों राबार चारा फांसाबाय फालमानि क्लायो टक सा मा साबाय फालमानि क्लायो आमबगै बरकनि थानि नरकनि थ्रुतै आनि कयमु नरक निजेनि दफा निजेनि बसाबुतैनि फ्यूचर न राबार चारा बाय टक सा मा साबाय ता फालदि आबो निन मानथाय नों माननाय नआबो निनि आइन निनि मानथाय तामन नरक आबो सिना थांदि